समायना खालामदों मावलायबाय ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो बैसागआव आखाइ खबसे खालामोबा मोजां बिलाय एसे मोसाखावनोबो नांगौ मानसिफोरनि मोखां नायनाथ' मराकासाव फैनाय बायदिसो मोनदों आङो मराकासाव सिरि सिरि थाफैयो दा ओंखाम नालां मोनजाखो बेबायदि सानना थाबाय थायो नङा होमबा दाथ' बैसागआव रंजानायसै ना रंजानाय गासिबो सनितपुर जिल्लायाव हाबा जागोन सानैजों संसार जागोन सेंग्राफोर दोनखाथारनांगौ दै रेडि बुरा
Thank you.